लागा ओरैनोसो मा नै जौ हायगासिनो खिन्थु जौ नङा बे दैसो ओरैनो डेमनस्ट्रेसन नालाय हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो राजा कुकु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं नुफेरगोन ना नुफेराखै नायगिरबानो जाबाय नैबेयो जबाय बेयो खिन्थु नैबे जाहैबाय बे औवासोमोन बे औवानि बे औवा मुरासोमोन बे नोंथाङा नायनो हागोन ओमफ्राय बेखौथ' जायगा लायै जायगा आलदा आलदा होननो हागौ दा बेखौ जोंबोथ' नुवाखै बोरै बाहायोमोन ओमफ्राय बेखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला नोंथाङा बोराय बुरै बिमा बिफा नङाबा न'नि बिबौफोरजों बा बिबैफोरजों थाफानानै बे भिडिअखौ नायफा बेखौ मा बुस्थु होननानै नोंथांमोननि जायगायावहाय ओमफ्राय नोंथांमोननि न'आवहाय दंना गैया नोंथांमोना सोंबानो जाबाय ओमफ्राय दा ओरैथिं जोंनिथिंहाय बेखौ ओरैनो लावथाय थख्रा होनबाय आरो लावथाय थख्रा बेयो जौ हायखांग्रा ओमफ्राय स्पेसियेलि बेखौहाय मानि थाखाय बेखौ बानायनाय जादों होनबा बांसिनानो बेखौ मिथियाबो जानो हागौ आरो बेखौ जायनाखि जोंनि नर्थ इस्टनि मिउजियामफोरावबो बे बुस्थुआ गैया बेनि थाखायनो आं बे बुस्थुखौहाय दोनैनो नागिरदों आं लास्ट इयारावनो सानदोंमोन ओमफ्राय नै जायासै भाइरासनि थाखाय कर'ना भाइरासनि थाखायहाय ओमफ्राय दा नोंथांमोना जुदि जोंनि बर'नि कालचार गाननाय जोमनाय आसार खान्थि जोंनि मा अस्त्रफोर बाहायो जों मा जोंनि आखाइनि हेबनाय मा जोंनियाव जेन'बा सिखार खालामनायाव मा बाहायो जोंनि बर'नि रायजोनाव गोनां बुस्थुफोरखौ नोंथांमोना जुदि नायजोबनो गोसो दंब्ला दा जेन'बा गोबां हयथ' सोरबा गामियाव देरनाय सोरबा टाउनाव देरनाय मानसि थायो नोंथांमोना हयथ' सोरबा बेफोरबायदि जोंनि हारिनि जोंनि कालचारजों सोलिबोनाय बुस्थुफोरखौ नुफेरजोबाखैबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि मोजां रोखोमनि आइडेन्टिफिकेसन खालामनायखौ नायनोब्ला नोंथांमोना जेनाखि शिलंआव मोनसे दङ बे जाबाय डन बस्क' मिउजियाम बाहाय नोंथांमोना जोंनि बर'नि फुरा डिटेल्स मोजां मोनजोबगोन ओमफ्राय माखासे बुस्थुआ मोनफा मोननै गैया आरो दा बै गैयिफोरखौ आं माखासे आगोल आं मोनफा मोननै हैखांखाबाय ओमफ्राय बाहायथ' नाम माबानाय जाया खिन्थु जायगा दं आरो नोंथांमोना थांबा मेरला क'क्राझारनि मेरला बुस्थु मोनगोन आरो क'क्राझारनिफ्राय हैनाय ओमफ्राय नैबेखौबो आं दोनहैफिननो सानदों ओमफ्राय जोंनाव आर'नाइबो गैया जायनाखि डन बस्क' मिउजियाम शिलंआवहाय बियो जोंनि नर्थ इस्टनि बिराद गिदिर मिउजियाम बियो ओमफ्राय बेयावहाय बेखौबो आं हैनो सानदों ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबा हरफानो गोसो दंबा मा होनोमोनलाय दख'ना ओमफ्राय इन्दि जिनि उल ओमफ्राय आर'नाइ बेफोरखौ उनाव आंनो कन्टेक्ट खालामनानै आंनो हरफानो हागोन आरो सोरबा जुदि हरफानो गोसो दंब्ला आरो बेनि डेमनस्ट्रेसनखौ जेन'बा जोंबोथ' नुबोआखै ओमफ्राय बेबायदि खालामो होननानै आं सोंनानै मोननाय जादों बोराय मानसिफोरनावहाय नैबे ससे गोलाव दंबावोमोन बेयो ओमफ्राय ससेयाथ' गैला बेखौ ओरैनो जास्ट ओरै जेन'बा बे जौ ना जौखौ ओरै हायखांबाय ओरै हायखांनानै ओरै लुनायाव बाहायगोन आरो गोदोनि जौखौ ओरै हायखांबाय ओरै लुबाय देलाय रिमजिम लुनायलाय खनसे टेस्टिं